গোরা ব্রহ্মণা হইয়া আমি একবারে কিছু অগ্রহণা खुलुमबाय जोंनि बिएम सेटअप चेनेलनि नायगिरि मानगोनां रायजो राजा आदै मादै आदाबाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगोफोर दावराव जादों माखासे बाथ्रा बे बाथ्राफोरखौ माखासे सुबुंफ्रा चान्स मोनदों होननानै बुंदों बेनो जाबाय मानगोनां प्रमद बर' सारखौ भेलुलेस लिडार बायदिसिना होनदों खोथाया जाहैबाय जाय बिथांमोना होनदों बिसोर जाबाय अपोजिशन पार्टिनि बिथांमोना बिपिएफ पार्टिनि माने आइटि सेल आरो लोगोसे बिथांमोनहा बिपिएफ पार्टिनि सोद्रोमाफोर सापर्टारफोर दा जाहैबाय खोथाया मानगोनां प्रमद बर' सारा सासे गादि लुबैसुला नङा बेनो नैबेवहायनो नोंथांमोनहा फोरमानखौ नुनो मोनदों बिथाङा खामानिल' मावनो गोसो जादों बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो बोरैहाय मावनो जिखियानो जा बिथाङा खामानिल' मावनांगौ रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि नङा होमबा दा बे खामानि मावनायावहाय बिथांखौ सोरबा आर'नाइजों गान हो बा माजों गान हो he don't expect बिथाङा बेफोरनि माने बिथाङा बेफोरबायदि लुबैया बिथाङा खामानिल' मावनांगौ रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय रायजो राजा मोजांनि थाखाय स' नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन मानगोनां प्रमद बर' सारा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जेब्ला आलासि महरै लाबोयो अब्ला बिथाङा मा होनदों आर'नाइजों बिथांखौ बरायो लोगोसे जेब्ला मानगोनां प्रमद बर' सारखौ बिथाङा बरायनो नागिरो बिथांखौ रायजो राजाफ्रा अब्ला बिथाङा गावनो बिथांखौ बरायहोनो थाखाय खावलायो बे जाबाय सासे दैदेनगिरिनि गुन बे जाबाय सासे दैदेनगिरिनि मा होनदों आखल दिनै बे बाथ्राखौसो बुंनांगौमोन जाय मानसिफ्रा बेबायदि बाथ्रा भेलुलेस बायदिसिना होनदों बिथांमोना बेखौसो बुंनांगौमोन दिनैथ' मानगोनां प्रमद बर' सारनावथ' एसेबां गिदिर पावार गैया ना नेसनेल लेभेलनि बिथाङा जाबाय मोनसे रिजनेल एबा जोंनि बड'लेण्डनि थाखाय जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाखौ डेभेलपमेन्ट खालामना होनाय नङा होमबा जोंनि बड'लेण्ड एरियाखौ डेभेलपमेन्ट खालामना होनाय जोंनि बड'लेण्डनि सिङाव रायजो राजाफोरनि थानाय बिसोरनि लाइभलिहुडफोरखौ बोरैहाय डेभेलपमेन्ट खालामना होनो हायो स' बेफोरनि खाथियावल' बिथाङा जे नेसनेल एबा मा होनोमोनलाय बेखौ एसपिजि कामान्ड'फोरखौनो अर्डार होनो हानाय बिथांनाव अर्डार गैया स' बेनिखायनो बेवहाय दायनिगिरिया सोरनि थाङो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि बा बिथांनिबो दाय नङा स' बिथांनि जे चिफ सेक्रेटारि बिथाङा जे नोजोर होनांगौ जे सोरबायदि सुबुंखौहाय गार्ड होनांगौ दिनै बाथ्रा जाहैबाय नोंथांमोना जुदि बुंनोब्ला कमप्लेन खालामनोब्ला मानगोनां आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंनांगौ जे नोंथाङा जाय बड'लेण्डआव फैदों बे बड'लेण्डआव सासे चिफ दं बा इएम दं एमसिएलए दङ बिथांमोनजों नोंथांमोना एलायन्स जानानै गभर्नमेन्ट खुंदों नङा होमबा गभर्नमेन्ट खुंदों कलिग्स हिसाबै नोंथांमोना खामानि मावगासिनो दं बे हिसाबै नोंथांमोना गार्ड होनांगौ जेब्ला नोंथाङा फैयो अब्ला नोंथांखौल' गार्ड खालामनांगौ बिदिबाथ' इनसाल्ट जायो स' बे हिसाबै नोंथांमोना बे बिहेभियारा मोजां नङा बेनिखायनो नोंथांमोननि चिफ सेक्रेटारि गार्डआ नोजोर होनांगौ जे सोरजों मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगो हमबाय थायो आरो लोगोसे बड'लेण्डआव फैदों हिसाबै बड'लेण्डनि चिफआ सोर बेखौ नोजोर लाखिनाया नोंथांनि गार्डनि दायित्व बेखौ बुंनांगौ मानगोनां मा होनदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ रायजो राजाफ्रा नाथाय इनस्टेड अफ डेट जाय मानसिफ्रा भेलुलेस टेलुलेस होनना बुंगासिनो दङ बिथांमोननो बुंनो थाखाय खाबुल' नांगौ बिथांमोनहा बुजिया खालि बोरैहाय नासयनो हागोन बिथाङा बोरै बखिनो हागोन बेखौल' बिथांमोना नागिरो रायजो राजाफोर दिनैहाय बिथांमोना बेखौसो बुंनांगौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माने केयारलेस जादों जे गावनि मा होनदों गावनि कलिग्सखौ गावनि दैदेनगिरि कलिग्सखौ गावनि मा होनदों एसपिजि कामान्ड'फोरखौ जे बिथाङा नोजोर होआलासिनो गावनि लुबैसुलानि थाखायसो ना मासो बेखौथ' जों बुजिनो हाला नङा होमबा दा बाथ्राया बेखौसो बुंनांगौ नोंथांमोना नाथाय बिथांमोनहा बुंनो गियो बिकज नोंथांमोना आं मोनसे कनस्पिरेसिखौ खोन्थानि बिथांमोना एलवेज इउ पिपलखौ मुर्दाबाद होनगोन आरो लोगोसे बिथांमोना बिजेपिखौ जिन्दाबाद होनो अब्ला खोथाया नायदो नाथाय बिजेपिया बिथांमोनखौ जोगारो बिजेपिया बिथांमोनखौ नासयो दिनैहाय बुङो आसामावहाय मोनथाम पार्टियाव गभर्नमेन्ट दाना दङ बा दाबाय थागोन बे जाबाय बिजेपि एजिपि इउ पिपल स' बिथांमोना दा इउ पिपलआ जे एसेबां गोजौ लेभेलसिम थांबाय नरेन्द्र मदिनिसिम आखाइ बेसेबां थांबाय बिथांनि अननाय जे मोन्दों सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय खामानि मावनाय स्टेट लेभेलनिफ्राय खामानि मावनाय सुंद' समायावनो 1.5 बोसोरनि गेजेरावनो एसेबांखिनि डेभेलपमेन्ट खामानि मावबाय बेखौ बिथांमोना थोर गिनानै बिथांमोना सरकाराव फैफिननाय नंखाला नालाय बिथांमोना बोरैहाय बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट दानो हागोन बैफोरखौ नायनानै बिथांमोना बिजेपिखौ जेबो बुंनो हाया बिथांमोना जेबो बुंनो हाया बिनिखायनोथ' बिथांमोना दिनैहाय मा होनदों खायसेखौ नुयो आङो
इउपिपिएल मुर्दाबाद जों मा होनदों बिजेपि जिन्दाबाद होनो बिथांमोनखौ नुयो खायसे खायसेफोरखौ स' बेनि खोथाया रायजो राजाफोर बाथ्रा जाहैबाय दा बेवहाय जाय माने सिकिउरिटि गार्ड बिथाङा प्रमद बर' सारखौ सिनायाबो जानांगौ नङा होमबा थ' बे हिसाबै बिथांनि चिफ सिकिउरिटि गार्डआ मानगोनां प्रमद बर' सारखौ सिनायनांगौ बेखौ आरो बिथोन होनांगौआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नङा होमबा खोथाजों आं रिक्वेस्ट खालामनो सानो एज ए पाब्लिक हिसाबै मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांसिम माननीय आमार अखমৰ মানে চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক মই অনুৰোধে জনাব বিচাৰো যে তেখেতে নিজৰ চিফ সিকিউৰিটি গাৰ্ডত অলপ চলপ জনাবি যে আমাৰ বডলেণ্ডত যদি আহে তেনেহলে তেখেতে যে নিজৰ দায়িত্বখিনি ভালকে পালন কৰক কোনটো জায়গাত আইছে সেই জায়গাৰ কোন হয় লিডাৰ সেইবিলাক চাইকিনি প্ৰটেক্ট কৰাটো ভাল উচিত তো হেতুৱে কম মই জাস্ট আপোনালোকে যিটো কাম কৰি আছে ভালে প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে কিন্তু যে কাক কি কৰিব লাগে কেনেকুৱা কাক গ্ৰাউণ্ডত প্ৰটেক্ট কৰিব লাগে হেতু অলপ শিকাই দিয়াটো ভাল ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ ডাঙৰীয়া बेनो आं बेखौनो बुंनानै गोसो गोरबोजों नोंथांमोनसिम बुंबाय रायजो राजाफोर बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो बुंनानै चान्स लागासिनो दङ जे भेलुलेस मानगोनां प्रमद बर' सारा भेलुलेस नङा मा खेत्र भेलुलेस जाखो दे बुंलाय मा खेत्र बिथाङा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावदों बेसेबां डेभेलपमेन्ट खालामदों बे 1.5 बोसोरनि गेजेरावनो गावनि मान सन्मानखौ दोननानैबो बबेबा मोनसे आं बुंगासिनो दंना सिगांनिफ्रायनो बिथाङा जे हारिनि डेभेलपमेन्ट जायगानि डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जे बे लिडार क्वालिटिनि एक्सपेक्टेसन लायालासिनो जे जोंनि थाखाय मेहनत खालामनानै खामानि मावगासिनो दङ बेखौ आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों बेल' नङा मिथिबायना बेल' नङा दिनै जोंनि थाखायनो बेफोरबायदि खालामजादों अब्ला नोंथांमोना सानदो रायजो राजाफोर नोंसोर बेखौ नोजोर होनांगोन आरो बेयाव सापर्ट होनांगोन स' बेनिखायनो नोंथांमोना सिगां जुदि सिंगल मोनसेल पार्टिखौ बा जेनेबा नोंथांमोनाथ' मिथिखागौ कारापसन हिसाबै बिपिएफ हाग्रामा महिला सारा बेसेबां खामानि मावगासिनो दङ कारापसन खालाम जाय बिल्डिं सिल्डिं हेन्टें बायदिसिना दासो आरो सरकार जोबनायनि उनावबो बिथांनियाव थाखाया जोबनो थाङा ओरैबायदि जे बा सुइमिं पुल पार्क टेर्क बायदिसिना बानायनाय रायजो राजाफोर स' आं बेखौ बारा बुंबाय थाला नाथाय खोथाया जाहैबाय दायो भेलुलेस लिडार होननाय बायदिसिना बाथ्रा बुंनाय बे जाबाय अपोजिसन पार्टिनि सोद्रोमाफोर बिथांमोना बुंनो थाखाय खाबु नागिरो एलवेज आरो बेखौनो लानानै बुंदों नाथाय बेवहाय नोंथांमोना नोजोर होनांगौ नङा होमबा बिथाङाथ' सोरबा एनएससि खौ अर्डार होनो हानाय बिथोन होनो हानाय माने बिनाव पावार गैयाना बे जोंनि दैदेनगिरि जोंहा बेखौ प्रटेक्ट होनांगौआ जोंनि रायजो राजाफोरनि दायित्व नाथाय जोंनि माखासे बिपिएफ पार्टिनि गादिलु बिसोलाफ्रा बायदिसिना बुंनानै लाजि फोनांनो नागिरनायाव एलवेज रेडि जाबाय थायो बे जाबाय सासे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिकिउरिटि गार्ड स' बे हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ केयार खालामनांगौ अब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गावनि मा होनदों अहंकारखौ लायालासिनो बिथाङा बेखौ नोजोर होनाया जोंनि थाखाय गाहाम नङा होमबा जोंनि थाखाय गाहाम बेखौ बुंनो गियो बिथांमोनहा नाथाय जोंथ' गियाना जों एज ए पाब्लिक हिसाबै जोङो जेखौ माने बुंनांगौ बेखौ बुंगोन मानगोनां प्रमद बर' सारा बेवहाय जेबो भेलुलेसनि खोथा फैयाखै दा नोंखौ सोरबा सासे सुबुङा नारखार हरोब्ला अब्ला नों भेलुलेस जागोन नामा खोथाया बुंदो सोरबा सासे सुबुङा नारखारबा नों भेलुलेस जागोन नामा सोरबा साइड खालामनाय बिथाङा गावनि डिउटिखौसो पालन खालामदों ना आरो गावनि डिउटिखौ पालन खालामनाया माथो नुकसान जाखो बिथाङा गावनि डिउटिखौ पालन खालामदों बिथाङा जाय मानसिनि थाखाय दैथायहरजादों जायखौ प्रटेक्ट होनो थाखाय बेखौ बिथाङा प्रटेक्ट होदों थारैनो नंगौ जे बिथांनि गेजेराव जा मानगोनां प्रमद बर' सारखौ बिथांमोना नायसनाखैमोन नङा होमबा बाट बिनि मिनिङा बे नङा कि भेलुलेस नङा होमबा अब्ला नोंथांनि मथे मा सोरबा ओरैबायदि लिरनानै होबानो अब्ला नों भेलुलेस जागोन नामा अब्लाथ' जाय मानसिफ्रा बुंदों बे बाथ्राखौ अब्ला आं नोंखौबो लिरना होनोसै नोंबो भेलुलेस जासिनोब्लाना सोरबा बुंबानो जागोन नामा नङा होमबा स' बिनिखायनो मानगोनां प्रमद बर' सारा आं बेखौ एलवेज बुङो बिथाङा गावनि जेबो माने मा होनदों एक्सपेक्टेसन गैयालासिनो मान सन्माननि एक्सपेक्टेसन गैयालासिनो जोंनि थाखाय जे इसेबां खामानि मावगासिनो दं बे जाबाय सासे दैदेनगिरिनि आखु आरो जेबो मान सन्मान बेबायदि लुबैयालासिनो बिथाङा गाव जे खामानि मावनांगौ हारिनि थाखाय जे खामानि मावनांगौ ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्ट खामानि मावनांगौ बिथाङा बेखौ नोजोर होनानै बिथाङा एक्सपेक्टेसन गैया जे आंखौ ओरैबायदि खालाम स' बिथाङा खामानि मावनांगौ जायगाखौ डेभेलपमेन्ट खालामनांगौ एरियाखौ डेभेलपमेन्ट खालामनांगौ रायजोनि लाइभलिहुड बेफोरखौ जों बोरैहाय सोलायबोनो हायो परिबर्तन बोरै खालामनो हायो बिनि सायावल' नोजोर होयो खायसे सुबुंफ्रा गादि लुबैसोलानो थाखाय दिनैहाय बिथांमोननि बायदिब्लाथ' जेरै हमना ला चिफ मिनिस्टारजों थाबायफानाय मानाय चिफ मिनिस्टारजों समान रेसपेक्ट मोननो लुबैनाय स' बिथां बेयावनो सिनायोना
मानदों BPF फोरनि दैदेनगिरि सुबुंफोरनि आखलखौ बेयावनो सिनायोना नङा होमबा स' खोथाया जाहैबाय आं बुंनाया स' बेवहाय आङो एसे रायजोनि जानानैसो बुंदों जे बिथाङा अयनाय जे बिथाङा बुंनांगौसोमोन जे बेबायदि खालामनाङा होननानै बिथांमोना मा होनदों हेशटेग होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौसो बुंनांगौमोन बिथांमोनहा जे नोंथाङा गावनि सिकिउरिटि गार्डखौ एसे ट्रेनिं खालामना हो सोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ खालामनाङा नङा होमबा स' बे हिसाबै बेखौ बुंनांगौसोमोन बिथांमोना ओइ भेलुलेस टेलुलेसनो आरो बिदि नङाथ' नोंखौ सोरबा नाख्रांबाय नोंखौ सोरबा आउट खालामबाय अब्ला नों भेलुलेस जागोन नामा नङाना नङा होमबा स' बेबायदिनो आरोना जे बेबायदिनो बिथाङा गोबां खामानि मावदों बेबायदिनो गोबां फ्लेगशिप स्किम खालामदों बड'लेण्ड पिक मिशन होनो बड'फा सुपार 50 मिशन होन बैसोमुथि मिशन नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ स्कुल एडाप्टेसन प्रग्राम होन आरो बिदिनो जोंहा गोबां मिशन दङ बेखौ बुङोब्ला नोंथांमोननि सिगाङावहाय जोबनो हानाय नङा जेरै हमना ला आङो र'दै आंनाव दङ आं एसे नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि जेरै हमना ला बड'लेण्ड पिक मिशन जाबाय सिड मिशन दङ बड'लेण्ड हेन्डलुम मिशन दङ ज्ञान सोरां बिथांखि दं बड'लेण्ड लाइभलिहुड मिशन दं कमिउनिटि काउन्सिलिं प्रग्राम माशरुम मिशन हेपिनेस प्रग्राम केरियार काउन्सिलिं प्रग्राम बड'लेण्ड स्टिम प्रग्राम बेबायदिनो सेरिकालचार मिशन बैसोमुथि आं बेखौ बुंखांबाय नङा होमबा स' बेबायदिनो गोबां मिशन फिन रोदोमखां स' माइनाव सोरां बिथांखि स' बेबायदिनो गोबां रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बे खामानिखौ मावदों बिथाङा आरो बेबो अनलि BTC नि फान्डजों दै हाग्रामा महिलारि सार बिथाङा BTC नि फान्डजों बेबायदि स्किमखौनो खालामफेरनो हायाखै रायजो राजाफोर 17 बोसोराव नाथाय नोंथांमोनहा बेबायदि स्किमनि दारै सोरबा 100 बाबो सोरबा 500 बाबो सोरबा 2000 बाबो सोरबा 5000 बाबो मोनदों आरो बेबायदिनो मा होनदों सेल्फ हेल्प ग्रुप जेरै मा होनदों आबौमोन बाजैमोन मादैमोन बिथांमोनहा 10,000 20,000 25,000 बेबायदि मोनलांगासिनो दङ जाय रादायखौ होदों बाट बेयाव बुङाखैना मानगोनां प्रमद बर' सारा खेबसेनो 75,000 खौ होगोन होननानै ना होमबा स' होगोनसो होनदों नाथाय लासै लासै इनस्टलमेन्ट हिसाबै होलांबाय थागोन बेजोंनो खामायलांबाय था बेजोंनो बिजनेस खालामलांबाय था एसे रांजोंनो बरनबाय जाबाय बिदिल' खालामनाङा जास्ट एसे बेखौ बारायलांबाय था बेखौ बारायलांबाय थाबानो जागोन आरोना दा बाथ्राया खोथाया जोंनाथ' मायाव दंमोन जोंनि खोथाया जाहैबाय माखासे सुबुंफ्रा नैबे मोनसे भिडिअनि सायावहाय जे मानगोनां सारखौहाय जे सासे SPG कामान्ड'आ गावनि डिउटिखौ मावबाय थानाय समावहाय जे बे समावनो बेयोबोथ' गिनांगौना चिफ मिनिस्टारजों गिनांगौ ना बुंजानो नङा होमबा बा गावनि सिनियरजों बुंजानो गिनांगौ मानो गार्ड होआखै नोङो मा आलां खालां स' बिसिनि ट्रेनिङानो आलादाखा स' बे हिसाबै बेयाव खुनु गोनो गोथो गैया जास्ट DPF नि मानसिफ्रा दैदेनगिरि सापर्टारफ्रा बेखौ बुंनो थाखाय बखिनो थाखाय चान्स मोननाय बायदि मोनदों बास बेखौनो बुंदों स' बेयाव जेबो साननांगौ बाथ्रा गैया थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय रायजो राजाफोर थेंक इउ बेबायदिनो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो लोगोसे आं बुंगोन नोंथांमोननिसिम जेसेबांखिनि आं बुंदों सैथो जालांगासिनो दङ बिथांमोना आंनि चेनेलखौ रिपर्ट खालामबाबो खुनु आपत्ति गैया नाथाय रायजो राजाफोर नोंसोर आंखौ सापर्ट खालामबाय थादों बेनो धन्यबाद थेंक इउ खारबाय दा